फाइनालि लोगोफोर आं बिराद दुखु जाबाय आरोना जाय मानसिया बायरे खालामदों बेखौनो सानसे माबा बे गामिनिफ्राय थायाबासो नागार खालामना नोंसोर नायल' आं बेखौ मा खालामगोन नाय नोंसोर ना रन्जयजों आंखौहाय माने बे भिडिअखौहाय थाजा भिडिअ साननानै लादों आंथ' सिदा सिदि होनखायो नंगौ रियेल बियो तो लोगोफोर फाइनालि आरो मोनसे गोदान भाइरेल भिडिअ फैलायबाय आरोना लोगोफोर तो मैया दाखालि साननैसोनि सिगाङावहाय ओरैबायदि मोनसे ट्रेन्डिं भिडिअ जानानै थांबाय भाइरेल आरोना लोगोफोर एनिथिं एमजे ब्रादारजों लोगोसे स्टारलिना सिस्टारमोननि तो बिथांमोननि जोबनायनि उनाव मैया दाखालि आरो मोनसे गोदान भाइरेल जानानै फैबाय मुलि बिफारि बिथांनि मुङाहाय रन्जय ब्रह्म ना मा आं बांद्राय मोनथिया नाथाय खोनादों रन्जय होननानै बुंनाय बिथांखौ मुलि बिफारिबो होनाय खोनायो बिथांजों लोगोसे सानु खेमफ्राय नोंथांमोना गोबाङानो सिनायै गैया गोबाङानो सिनायखायो बेजों लोगोसे रन्जयजों लोगोसे बिथांमोननि माने ओरैबायदि माने बुंथाव जाथाव आरोना लोगोफोरथ' जियानो जा लोगोफोर नोंथांमोना मोनथिखाबाय जानांगौ एसेब्लाबो आं बे इन्ट्र' होनाय ससे भिडिअखौ नायनानै नङा होमब्ला लोगोफोर जियानो जा बेखौनो लानानै दिनै बे भाइरेलखौ लानानै सानु खेमफ्राया नोंथांमोननि सेरावहाय खेंफोरथि होदों रियाल ना नंखाय तो जियानो जा लोगोफोर बिथांनि बुंनाय बायदिब्लाथ' आं रियालखौनो होननाय बुंनाय खोनादों आरोना लोगोफोर तो जियानो जा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां अब्लानो बुजि मोननांगोन आरोना लोगोफोर नायलांदो बिदिब्ला भिडिअखौहाय भाइराल जादों होननानै खेमफ्राया मा रिप्लाय होगोन बिनि सायाव होननानै जोबोद एक्साइटेड जाग्राफोरनि थाखाय आं फैदों दसे सम बे भिडिअखौ लानानै थाखाय रन्जयजों आंखौहाय माने बे भिडिअखौहाय थाजा भिडिअ साननानै लादों बे भिडिअआ गोबां 2 बोसोरनि भिडिअखौ लानानै दिनै आंखौ ब्लेकमेल खालामनानै 50,000 थाखा दाबिनानै मोनैनि थाखाय दिनै WhatsApp Facebook भाइरेल खालामनानै होदों आरो बिथांमोनखौ आङो FIR होनो आरो बबे जायगानि बेखौ आं मिन्थिजोबखाबाय डिटेल मिन्थिजोबखाबाय बिसोरखौ आं गोसोबा दानो थांनानै बिसोरखौहाय हमहोनानै आङो बिसोरखौ बासायना दोनदों आंथ' सिदा सिदि होनखायो नंगौ रियेल बियो नाथाय फानलायनाय एबा बायलायनायनि थाखाय जों जालायनाय नङामोन मिन्थिगौ बेयो जास्ट जोंनि माबा मोनसे माबायाव फुल लोंनाय जानायाव फुल जाफ्लांदोंमोन बेखौ जोङो न'खर जोंनि हाजबेन्ड आंनि बिनि हिनजाव जों सल्भ खालामनानै लाखानाय निमाहा बिलाइ खानानै जोङो सल्भ खालामखाबाय आरो बेयाव माखासे मानसिफोरा जुदि डलार खामायनो गोसोबा नोंथांमोना होबाय था लांदां भिडिअ लंथं भिडिअ जेसां होनो गोसो नोंथांमोननाव जुदि बेखौ होनानै गोजोननाय दङब्ला बेनो नोंसोर इसोरनिफ्राय नोंसोरो माबा मोनगोनबा बोर मोनगोन नालाय मालायखौ भाइरेल खालामबा बोर मोनोबालाय माथो आंहाबो बेयावनो गोजोननाय दङ नङा होमबा लोगोफोर जायहा जेखौ होनानै गोजोननाय दं आंहाबो बेयावनो गोजोननाय दङ दे हो नोंसोरनि चेनेलाबो देरथों आरो जिब्रे जोबनांगौ बे भिडिअआ बयनियावबो मिलियन फैनांगौ 1 मिलियनाव $6 फैदो दानिया 2 मिलियनसो फैबाला मोजांसिन जासिनगोन होननानै सानो आरोना आङो सैथोबो नंगौबा नंगौ नङाबा नङा रन्जयजों आंजों थांनाय 2 बोसोरनि सिगां जोंहा माबा मोनसे घटना जालांबाय बेयाव जोंनि माखासे लोगोफोराबा आं जुदि माखासे खोथाफोरखौ बेखेवनो गोनांबा माखासे मानसियाबो गब्र'नोबो हानाय आरो माखासे पलिटिक्सनि मानसिबो नांनानै दङ दिनै मैया आङो एसे कन्ट्रभार्सि माबा जानाय जादोंमोन आरोना माने आंखौहाय पार्टिनि मानसि साननानैहाय माखासे मानसिफोराबो आंखौहाय टारगेट खालामग्रा मानसिफोर दङ आरो टारगेट खालामनानै बेफोरबायदि घटनाखौहाय आंखौ दिनै खालामदों बे जोबोद सिं भाइरेल जाखानायमोन आरोना मिसाखौलाय मा बुंनो भाइरेल जाखानाय सिं आरो जोंनि न'खरनि माखासे मानसिफोराबो मिन्थिजोबखायो आंनि माखासे आङो एखुमालाबायग्रा मानसि नङा दे आङो सिखाव खावनानै जानाय माबायाव गैया आं नंगौबा नंगौ नङाबा नङा बेखौ बुंनो होननानै बे बाथ्राखौ बुंनो होननानै आं बे भिडिअखौहाय लाबोदों नोंथांमोना मा सानो आंखौ जेसां गाज्रि होननो गोसो गाज्रि होन नोंथांमोना आंखौ गाज्रि बुंनानै जुदि गोजोननाय दंब्ला बेयावबो आंहा गोजोननाय दं नोंसा जुदि गाज्रि लिरनानै गोजोननाय दंबा बेयावनो आंनाबो गोजोननाय दङ मानो होनोब्ला नोंसोर गाज्रि कमेन्ट लिरबाबो आं मोनजायो गाज्रि कमेन्ट लिराबाबो आं मोनजायो नोंसोर आंखौ भाइरेल खालामाबाबो आंनो मावनानै जानांगौखौहा नोंसोरो भाइरेल खालामनानै आं जुदि जिराय मोनजायोमोनब्ला आंहा बेयाव जेबो बुंनांगौनि गोनांथि गैयामोन होननानै आं साननानै लायो आरोना जुदि नोंथांमोना भाइरेल खालामबाबो आं मोनजाखायो मावनानै जाखानांगौखा आरो नोंथांमोना भाइरेल खालामाबाबो आंनो मावनानै जानांगौ खोनाखा रन्जयनि फैसाजों आंखौ माहाजोन जादों माबा जादों होननानै कमेन्ट लिरग्राफोर मिन्थिबाय
नोंसोर बायदि फाननानै जाग्रा नङा माखासे मानसिफोरनि फाननानै जाग्राफोरनि जुदि नाम्बारखौ इयावहाय लिस्टाव होजोबनांगौबाना बिसोर माखासे मानसिफोरनि थाखायनो बेफोरबायदि भिडिअआहाय लिक जानो मोनदों नोंसोरखौ होनांगौब्लाना आं मिन्थिखादों सोर लिक खालामग्रा बे भिडिअखौहाय बेखौबो आं मिन्थिखादों बे मानसिखौहाय आंबो रागा जोङोब्ला माखासे मानसिफोरनि भिडिअ आंनावबो दंखाजोबो गोसो जायोबा आंबो भाइरेल खालामनो हायो मिन्थिबाय आंखौ भाइरेल खालामनायखौ आं गियाबो मानो होनोब्ला जों खुनु फैसानि लेनदेनजों बेफोरबायदि देहानि सोमोन्दोखौ लाखियाखै बेनोसै आंनि बुंनांगौ बाथ्राफोरा आरोना आरो बाखि रायजो राजाफोरा मा सानो मा बुंनो सानो आंहा जेबो अरजाया मानो होनोब्ला सोरबानि बुंनायाव सोरबा बुङैनि माबायाव आङो मोनजागोन मोनलोङा बे आं मावनानै जाखानांगोन सोरबा मावनानै दांनानै आंनो होफैया आंनो मावनांखागोनखा आं रावनिबो फैसाजों उदां उदां जानानै बेरायाखै खिन्थु आंखौ हले मालायनि फैसाजों जादों होननाय बाथ्राखौहाय दालाबो फाननानै जाग्रायावथ' दा लिस्टआव दालाबोखा तो फाइनाली लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नुमारबाय नङा होमब्ला लोगोफोर बिथां सानु केम्प्राइ सिस्टारहाय नोंथांमोननि सेरावहाय फोरमायथिलांबाय बा खेंफोरथिखौ होलांबाय नङा होमब्ला बियो नंखायना रियेल आरोना लोगोफोर थारैनो बिथांमोननि बुंनाय बायदिब्ला सैथोमोन गोदोहायनो बेसेबा बोसोरनि सिगाङावनो बे भिडिअआहाय भाइरेल जाखांनायसो आरो मोननैबो माने सानैबो न'खरनिनो मानसिफोरजोंहाय सल्भ खालामनानै रायलायनानै जानायखौ दिनै मानसिफोराहाय बेखौनो गोदानै माने रिपिट खालामफिननानै आपल'ड खालामनानै भाइरेल खालामफिनदों होनना बिथाङाहाय फोरमायदों नंगौ जाथाया थारैनो सैथोमारमोननो आरोना बिथांमोनाहाय लोंनानै जानानै बेफोरबायदिखौ खालामफ्लांदोंमोन गावसोरनो हुस गैया बेफोरबायदि जादोंमोन आरोना लोगोफोर जियानो जा लोगोफोर बेनि गेजेराव आं आरो बांद्राय बाथ्राखौ बुंनानै जेन भिडिअखौ फोलावबावलासै नोंथांमोननि सेरावहाय थ' बे मोनसे भिडिअखौ आंबो नोंथांमोननि सेराव फिन खेब होफिननायाव आंनि माबाफोर गेना गोरोन्थि जादोंब्ला आं बयनिबो सेराव निमाहा बिबाय बेजोंनो लोगोसे नोंथांमोना बे मोनसे भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला आंनि बे चेनेलावहाय गोदानबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो जोबथारनायावहाय बे खनायाव थानाय बेल आइकनखौ दाबायना हो आरोना लोगोफोर जाहाथे बेफोरबायदिनो गोदान भिडिअ होयोब्ला गिबि नोंथांमोननियावहाय नटिफिकेसना सहैनाय बायदि आरोना लोगोफोर स' थेंक इउ स' माच आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन